गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमखौ जाया बेयावहा फैदों नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिग्रोदों नोंथांनि बे कुइसननि फिननाया आंनिया बेनो जे गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै बे रिजाल्टखौ आङो मोन्दों बिनिखाय आं गुबुननिखौ आं बुंनो हास्थाया खिन्थु आं ओरैबायदि गोजोननाय मोन्दों बेनो दा बे गोजोननायखौ लानानै नोङो सोरखौ साबायखर होगोन गिबियावनो आङो जे उन्दैनिफ्राय फोथायबोनाय आङो इसोरखौ सिगाङाव हामबाय होनो हास्थायो बिनिफ्राय नैथियाव आंनि बिमा बिफा पेरेन्ट्स दा आंजों लोगोसे आंनिनो अनसुलि आइ दङ बिथांमोनखौ सिगाङावनो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरदों जिहेतु आङो आंनि रावजों आङो बुंनो हाया नाथाय आंनि गोसोजोंहा आङो फार्स्टआवनो आंनि पेरेन्ट्सखौ आङो हामग्लायनाय बावदों आरो आङो हामग्लायनाय बावनो हास्थायो बिनिफ्राय आंनि न'खरनि साफ्रोम सोद्रोमाफोर जाया आंनि फरायनाय उन्दैनिफ्राय लानानै आप टु मास्टार डिग्री बिनिफ्राय BEd बिनिफ्राय दा साक्सेस जानाय समसिमहालागै जाया आंखौ सापर्ट खालामबोदों बिथांमोन साफ्रोमखौ आं हामबाय होनो हास्थायो नोंनि आदा सानैया हेल्प होदों नामा आंनि आदा सानैया आंखौ हायार सेकेन्डारि फरायनायनिफ्रायनो सापर्ट होगासिनो स्पेसियेलि आङो जेब्ला मास्टार डिग्री खालामदों आरो BEd खालामदों बे समाव बिथांमोना आंखौ जोबोद हेल्प खालामदों मानोना बै समावहा आंनि बिमा बिफाया आंनि आइ आफाया आंखौ थोजासे माने थाखा फैसायाव हेल्प खालामनो हायाखैमोन बिनिखाय जिहेतु आंनि सानै आदाफोर दङ बिथांमोन आदामोना आंखौ गोबां हेल्प खालामदों दायो नोंथाङा गोजोननायखौ मोननो हाबाय नङा होमबा जोबोद गोजोननाय मोन्दों माखासे खौरां बिजोंफोराव नुनो मोन्दों जे माखासेफोरा माने गावसोरनि मार्कफोरखौ देखायदों बिसोरो गावसोरखौ माने इलिगेलि दोनलांबाय होननानै दा बे सेलेक्ट जानाया माबोरै जानो मोनखो जे लिगेलि उथ्रिसारदों माखासेफ्रा ना इलिगेलि उथ्रिसारदों नोंथांनि बे सोंथियाव आङो सोंनायनि थाखाय हामबाय होनदों बे सोंनायनि फिननायखौ आङो थोंजोङै होननानै आं हाया मानोना सिं बा बिथांमोनजों मा जानानै दङ आं मिथिया आरो बिथांमोननि जे मार्कशिटफोर देखायदों मादों बेखौ आं बारा मोजां मिथिया बेनिखाय आङो बिनि फिननायखौ आं गावगायनिखौसो होनो हास्थायदों जिहेतु आङो थांनाय बे जुलाइआव जे भेरिफिकेसन जादोंमोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बे भेरिफिकेसनावहा आङो 15 रेंकआव दङमोन बर' मिडियामावहा 15थि मासियाव दङमोन जेब्ला आङो आंनि सिगांनि माखासे सोद्रोमा केन्डिडेट्सफोरखौ आङो नुदों बिथांमोननि पार्सेन्टेजआ आंनिख्रुइ एसे खम अब्ला आङो एसे आन्दाज मोनबाय बेवहा जे आङो BEd खालामदों BEdजों एप्लाइ खालामदोंमोन BEdनि मार्क्सखौ आङो एड खालामाखै बायदि मोन्दों बिनिखाय आङो सावरायनायनि गेजेरजों उनावहा जोङो मिथिबाय बेयावनो आङो मोनसे साननाय दङमोन जे आंहा रेंकआबा दावखोबावगोन टप 10आव फैथारगोन आंहा बेयो साननाय दङमोन आरो जेब्ला फाइनाल मेरिट लिस्टआ फैदों अब्ला आं एसे शक जादों जे आङो सेथि मासियावनो मोननो हादों आरो बेनि फिननाया आंनिया बेनो आंनो गभर्नमेन्ट अफ BTR बिथांमोना लिगेलहैनो बे एपइन्टमेन्ट लेटारखौ आंनो होदों मा होनगोन नों सरकारखौ BTR सरकारखौ आङो जोबोद हामबाय होनदों जायनि थाखाय जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो नेनानै दंबाय थायोमोन थांनाय बोसोरनिफ्राय नेनानै दङ आरो माखासे मानसिफ्रा सिगांनिफ्रायनो नेनानै दङ आङो थांनाय बोसोरनि बे स्पेसियेल टेटनि उनावहा गोबां दुखुबो जादों जिहेतु आङो गोबां फरायबोदों बर' मिडियामावनो फरायनानैहा जुदि बर' मिडियामावनो आङो साख्रि मोनाब्ला गोबां दुखु जागोन होननानै आङो साननानै दङमोन आरो नेयै दा जे फाइनालि आङो मोनबाय रिजाल्ट मोननायनि गेजेरावबो जिहेतु आङो आपार प्राइमारियाव जे सेथि मासियावनो मोन्दों आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो BTR सरकारखौ जोंनो लागै बिदि खाबु होनायनि थाखाय बिथांमोनखौ थोजासे लिगेलहै जोंनो बे एपइन्टमेन्ट लेटारखौ होनायनि थाखाय थोजासे हामबाय होनदों BTR सरकारखौ आंनिफ्राय आङो डाइरेक्ट बुंनो हास्थायो आंनिफ्राय थाइसेबो घुस लानाय जायाखै नोंथाङा होनो हागोन ना हायामोन घुस लायोमोनब्लाथ' बिनि एन्सारा आंनिया बेनो जागोन आं होनो हानायबो नङामोन आरो आङो लानायबो नङामोन आङो माने जेरावहा इलिगेल आं बे खामानिखौ आं मावनोबो गोसो जानाय नङामोन जायहा लिगेल आङो उन्दैनिफ्रायनो लिगेल सोलिबोबाय थादों आरो दा जे खामानि मावलांगोन आं बेखौबो लिगेलहैनो खामानि मावगोन होननानै आं सानो समाव नोंथाङा माबायदि मावनो सानो फोरोंगिरि हिसाबै साबायखर होदों बे सोंथिनि थाखायबो फोरोंगिरि हिसाबै आङो जिहेतु BEd खालामदों बे समाव आङो माखासे टिचिं मेथडफोरखौ आं मोन्दों
बेनिफ्राय मा मेथड्स बाहायोब्ला जोङो स्टुडेन्टफोरखौ माने जोङो क्वालिटि एजुकेसनखौ जोङो बोरै लाबोनो हागोन, दानि मुगायाव फरायसाफोरखौ जोङो गोदान मुगाजों माबोरै फोरोंनांगौ, जों बिनि सोमोन्दै गोबां मिथिबोदों। आरो आङो सानदों बे आं जायखौ BEdआव आङो सोलोंबोनो मोन्दों बेफोर गासैबो टेट एग्जामाव खामानि होजोबदों, जे जोङो कनसेप्टनि सोमोन्दै जों सोलोंदों। आरो बेखौ आङो माखासे प्राइभेट स्कुलफोराव हाबनानैहा आङो दा बेखौ बाहायगासिनो। आरो प्राइभेट स्कुलनिफ्रायबो आङो एसे गावखौनो एक्सपिरियेन्स मोन्दों होननानै आं सानो। आरो बेजों लोगोसे जे BEdआवहा मोन्दोंमोन जे बायदि टिचिं मेथडफोरखौ जोङो बाहायनांगौ, बेखौ आङो फैबाय थानाय बे आङो जे फरायसालियावहा जइन जानो नागिरदों बेयाव आं फरायसाफोरनो जेसेबां हायो आंनि बेस्टखौ होगोन। आरो आंनि थाखायल' नङा, आं फरायसाफोरनि फिउचारखौ, फरायसाफोरनि इयुनखौ साननानैहा आं मावलांनो सानदों। आरो बे आंनि गावगायनि न'खरखौ सालायनो थाखायल' नङा, बे थाखा फैसानि थाखायल', सेलारिनि थाखायल' नङा, खिन्थु आंहा टिचिङावहा ओरैबायदि इन्टारेस्ट दङ उन्दैनिफ्रायनो। आरो आं सानो आंहा जे क्वालिटि दङ बे क्वालिटिखौ आङो गावगाय हारसिं लायालासिनो आङो उन्दै उन्दै गथ'फोरनो आङो शेयार खालामथारनांगोन। बे आंनि थाखाय मोनसे दायित्व, आंनि रेसपन्सिबिलिटि होननानै आं सानो। आरो बेजों लोगोसे आङो सानो जे फोरोंनायखौ मोनसे ससियेल वर्क होननानै। बेनिखायनो आङो फैबाय थानाय समावहा जेसेबां हायो आंनिफ्राय बेस्ट होनो आङो हास्थायगोन। आरो फरायसाफोरनि फिउचारखौ आङो गोजों खालामनो हास्थायो। थेंक इउ। जोबोद गोजोननाय मोन्दों। सोरखौ साबायखर बावगोन? BTRनि सरकार, इसोरखौबो हामबाय होनो। इसोरखौबो हामबाय होनो। नोंथांमोननि न'खराव बिदिनो गोबां खस्थ'यै सोलिबोबाय। औ। दायो बे समाव सासे फिसाज्लानि साख्रि बा खाफाला गेवना फैबाय, नोंनि गोसोआव माबायदि मोनदों? रंजानाय मोन्दों, जोबोद रंजानाय मोन्दों।